गुड मर्निं लोगोफोर। नै दिनै गुसुआनो खारथाराखै आरोना, एकदम खुवा खुनायानो दङ। नै जेबो मावनो हायाखै। बोरायनि गारि सुनायखौसो दसे नायबाय आङो। नै बोराया गारि सुदों। नै गोजांलायथाराखै। नै। बिनि जसंनाया हाबजोब्बायना नङाबा। मालाय गोजांलायथाराखै। नै ओमफ्राय नै सानानो ओंखाराखै, खुवाल'खा। होनबाबो मालाय होख्लायगासिनो गारि सुनाया होथारदों। नै सिथ्रि लानानै फुनाया मालाय फुफानायाव गैया, गावसो सालायोना। जोंलाय मास मोनसेयाव खनसे खननैल'सो गाखोफानो मोनो, बेखायनो सुफानायाव गैया आरोना। गावबा गाव सुनानै लाथों। नै होथारदों। बेरायहैगोनलाय खोमा दिनै अबावबा, आखाइ साफा सुथारलायबाय। नै नै बेहाबो मैला जाबाय, बोरायनिमोन बेबो बोरायबाय, गोदान गोदान लुबैयो नालाय। गारि थाखाबाबो ओरैबायदिखा। दा कारेन्ट थांलायलायगोन र', दाबो सुखाङा। नै जोंना मैगङा लोगोफोर, लाफायाबो नै बेखौनो जागासिनो। नै बेसर बिबारा। बेसर नालाय लाइ बिबारसो, लाइ बिबारसोहाय। मैगङानो बेखिनिल' आरोना, जेबो अल बेदर गैया, बान्दा कबि फुल कबि जेबो मैगं गायाखै। बेखिनिल' लाफाल गायदों। ओमफ्राय नैबे लाइ मुला दं आरो बैजों, बेखिनिल'। लाबायलायसै। गोखै खेरा। माबानो थिननाया बैखौ। माबे? गोबावनो थिननाया एसे। नों बोनो हाया जाहैबाय। नै नै थनबायदां। थनाखै। सिलायदां एसे। दासो मोनसे मोनसे होनो। बै दरजाजों दङ सिया हरलाय। सोरजिनि बाबाया मालाय गारि सुखांनानै खामानियाव थांसैलाय, देलायखांबाय। ओमफ्राय दसे फिसाजोखौ बामदों आरोना। नै ओमफ्राय बै खारबोनाया जोंहा बिबोनांनि फिसाला आरो। गोजांनायनि थाखायनो दिनै सनाखौ बिसिनायाव लाबोजाबाय, उन्दुनोनो नागिरा आरोना। बाहेरायावबो थाजाया, खुवा खुवा गुसु। गन्थङा बोरै आइनि गन्थङा? थेवबाबो उन्दुखायानो। लागा जोंनानै नायलायला नायलायला। अमानि थाखायबो नै थौ गिदिराव जानखाबाय, मुला बेदर थाङिखौ फुनानै जानबाय आरोना। अमानो रुबाय। अमायाबो माथामखाना, बिमा मासे फिसा 8था दङ, ओमफ्राय खासि मानै आरोना, खासियाबो गिदिर गिदिरखा। अमा बिमा मासे, गासै माथाम जाखायो आरोना, गिदिर गिदिर। आइया नै एरगासिनो दङ। गुन्दै गोजा जानो नागिरा आरोना, बेबायदि रुदेरनाय थाबासो जा मोजां जायो अमाफोरा। गुसु बोथोराव नै मा जागोन मा लोंगोन जाबाय थायो, बेखायनो माइब्रा सोमनानै दोननाय दङमोन, बेखौनो ग्राइन्डाराव होबाय, लारु जानोसै आरोना। लांथ'वाखैलै, माखासे माबाबाय, माखासे लांबाय। आं लांजाबाय, सावथाल जायगायाव थाया। जा मोजां मिस मिस जाखायोलै नै। उवालाव देनांलायखाया आराम गेब्लेजोबखायो। बारा बुरजा गैला नै, बारा बुरजा सोमखायाखै आरोना, एसे ओरैनो जानो आन्था, बारा बुरजाबो गैखाया नालाय, मानसिफ्राबो जाग्राफ्रा बारा गैया। होगानैसो जाबावगोन खोमा। बेलाय नै गेब्लेजोबखायो जा मोजांनो। आङो नै देनानै लाखांजोबबाय। माइब्रा सोमनानै दोनदोंमोन, ओमफ्राय गाबोन लारु जानोसै आरोना। नै गुसु गुसु बोथोराव लारु जानो, एन्थाब जानो, फिथा जानो मोजां मोनोना, नै बेखायनो जोंहाबो गाबोनहाय लारु जानोसै आरो। माइब्रा सोमनायखौ देनानै लाखाबाय नै ग्राइन्डाराव। हेलौ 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 बाबा बाबा हेलौ ना सनाजों दसे गेलेबाय आरोना, थाबखौनो उन्दुआ नालाय दसे गेलेहोना मेंग्लिबासो उन्दुखायो आरोना। नायलाय बिमानि देलायग्राफोरखौ लानानै मा मा खालामनो रोंखाबाय। गाहायाव कार्पेट बनायाव गेलेहोबाय थाबाबो गुसु जायोना, बेखायनो बिसनायाव लानानैनो गेलेहोबाय सनाखौ। सनाया थाबखौनो उन्दुखाया आरोना, बेलासियाव उन्दुयोना बियो, ओंखायनो मोनायाव थाबखौनो उन्दुनो नागिरा आरोना। बिदिनो गेलेबाय थागोन आरो बे हारसिङैनो, मुजा खुलाय थफि खुलाय बेबायदिनो गेलेग्रा लालाय गेलेबाय थायो आरो। मानो थफि खुलायबाय नै। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां, लोगोसे आंनि भिडिअखौ नायदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव दे। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। बाय बाय लोगोफोर। आइसोर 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 आइसोर।